हास्ते गनांगैनो सालब्रै सालबाहाय वाटै थाख्लायाखे फाइमाबाय गोरों थायो नक बाये क्लाइमानि हाक वागे बरकनि लांमारक आरि लांमारकनो जों जतनो सावैमानो आबो हाइखेनो पुरबलखिफुर चाम्पलाई एडिसि विलेज बाय खबजाक ताखुक मनि देबबरमानि साजला धीरेज देबबरमा उमर चोद्द बिसि काजाक क्लास 7 रोंसोरोंगै तंजामानि आचमसा हर कुथुगनो नक्सा काओ हाकवागै फैमाबाय थायोनो लांमा आरि लांमानि आ नखंगो थांगै नायिखा ट्राइबल वेलफेयर मिनिस्टर बरम गनां विकास देबबरमा ब बेलाय खेनो खा खामजाखा ब ताइबो सावै खनारिखा बरकनो तो रांबाय पाइमाया हाइफानो ताइतो किफिले मायाबा हापांने बखाक्तै 4 लाख तै नक देरामानि 1,20,000 याफारजाकनाय हिनै सावै खनारिखा चयाकारे खनायनायदि तामुसाका कुबिकक टिभिनि मांफिलेवो पुरबलखिपुर चाम्पलाई नरक जतन साइमानो अनबरत वाति फाइमानि बिसिंगो बेलाय खारक मासिसा चाम्पलाइनि काइसा चिनि चेराय निया स्लिप हा स्लिप वागै नगो फायै मरमात निगै बे दुखजनक घटना लांमासो खाव सुंसानो याकलांखा आं खोनावै दिनै आं खोनागा फाइमानि लाबोनो लगैन नायना फैगा बरंनि परिबारनि फाइनो जों खा खामजाक ईश्वर बनो जेसा जागाफोरनो थांथों बनो काहाम जागा काहाम करेंगे तंथों दिनै आत्मा शान्ति मानथों आं प्रार्थना खायो ईश्वरनि थानि सारा त्रिपुरा राज्यनो तिनि अनबरत वाति फाइमानि बगै जत जागानो तिनि दै कबलै जतनो बिभ्रान्त जाक अनेक जायगानि विधानसभा अनेक जायगा सिभिल खुलकजाक आं जत जागान थानाय नायनाय ए प्रशासननि जे साहाय्य दंमानि आं जतनो साहाय्य खायनाय ए थैनायनि परिबारनोबो साहाय्य खायनाय सरकारनि बाबे जे रुल्स दंमानि जतनो साहाय्य खायनाय आंनि बगैनो खायनाय सार थैनायनि सेरायनि बुंतामो धीरेज बुफानि बुंखा बुफानि बुमु मनि देबबरमा बेलाय खारु गभर्नमेन्ट नि बखाके बुबदै सुबा सरक आसाय बनो ए थैमानि बंनो 4 लाख टाका दिजानाय बिन फेमिलि 4 लाख टाका दिनाय ए फुल डेमेज जोंगा 1,20,000 टाका नग नि दिनाय ए खति माने दिनाय थैमानि तो कोनो मूल्य करे हाइबनो सरकार 4 लाख टाका दियो 4 लाख टाका दिजानाय फाइटे नुगै फेकेना सार गोबां मा जागा लेन्डस्लाइड जों आउनि बागै बुसखांनो थिनांनि बागै ताम अरेन्जमेन्ट दंनाय लगे लगेनो ताबुंनो आं तै दुइटा जेसीबी आं पाठका 4टा जेसीबी लागकजाक तै प्लास ओ लामा जे मंगियानि होइते जे फाइमानि सिनि यांगो चाम्पलाइनि मुचाकमागाद फाइमानि जत जागानो एकदम युद्ध तत्पालन युद्ध घोषणा खाइमनो हाइनो जत जागान थेपाजाक जतनो लाइनस्लेट नुमानि मनो सरगै दङ आं तिनि जे नियासा बन्द सरगियासा बन्द बुनि न सिबिर थांयासा बन्द आं तिनि किफिलिया आं जत जागान थानाय बंनि लगी दङ जतन लगी दङ जे माने जारा बिपदक लाइजाक बंनि लगे आं दङ बेले बेले हामबाय जत